जों बायदि बर'फ्रा कुनु सासेबो हय देवानि जानानै दादागिरि खालामनो जैग'था गैया बिसिनि आखल आखु बिसिनि नाजानायाव जों थिस्थिनो हायि जाबायमोन जों दाउसा मारिया बायदि जाबायमोन हठाৎ फैनानै जे बेबायदि बिसोरखौ होखारफैनो हाखो इसोरसो मिथिगौ एपिबिया जाबाय जास्ट दाउसा गोरलै बिसोर जोंनि 13 नं चिराङावहाय जेबो गोहोम खोख्लैनो हाया बिथांमोना सोरनि थाखाय पलिटिकल पार्टिखौ दादों मा साननानै बिथांमोना पलिटिकल पार्टिखौ दादों मा भिउज खालामदों बिथांमोना गावसोरसो गावसोर आइडियोलॉजी नाथाय बिथांमोना डिविजन पलिटिक्स खालामनो नागिरदों मा बे डिविजन पलिटिक्सआ जोंनि 13 नं समाजाव जेबो सोलिया 100% सोलिया बियो जाथियाव सोरबायासो ओरै थांलाय ओरै फैलाय एम्बु बायदि मोख्रा बायदि बारस्लायग्रा थानो हागौ दा माखासे सासे सानैनि थाखाय जानला मोनला गावनि इन्डिभिजुवेल लाबालाबनि मावग्रा बेफोरबायदि थायो ना बै समाव बर' फरायसा आफादाव मावबोदोंमोन जेने बनसु फरायसा आफादाव इन्द्रजित कुमार ब्रह्म ब्रादार जे सासे आयंआ बुंदों मोजां इन्डिभि नङामोनब्ला जोंनि माखासे परिबेसखौ जे बासायनो हालामोन बेखौ पलिटिकेल मानसिफ्राबो बेखौ बादा होनो हालामोन ना आरो बर' फरायसा आफादाबो बेखौ जेबो समाधान खालामनो हायाखै नाथाय बेखौ एनडिबिफ्रासो लाखिदों जेब्ला एनडिबिफ्रासो समाधान खालामनो हादों नोंथांमोन बायदिया नायनानै ला नैबे आयं बुंनायखौ उन्दैब्लाबो फंनैसोल' बुंनो सानदों जिहेतु आङो 1969 आव आङो बे आमथेखा हालामाव खारबोदों आंनि अरिजिनेल न'आ जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट क'क्राझारनि हावरेहाय बनरगाव खासिबारि होननाय जायगानिसो आं दा आङो हजोंहाय सोरमांगा दैया खुरखाजोबनायाव हजोंहाय हा हु गैयैखाय हा नागिरबायनायाव हय आं 1969 आव आं खारबोदों बे खारबोजेननायाव आं नुदों जे बर'फ्रा बेवहाय मा रोखोम रायजो जानो नागिरदों आरो बे जानो नागिरनाय रायजोफोरखौ मा रोखोम खालामदों गभर्नमेन्टआ सानथ्रुहाय इलेक्शन खालामदों होखारदों बेराफारसे न' सावदों बेराफारसे लुफिनदों बे रोखोम एके जुसबारगाव एकेबारे बे रोखोम हा सिलायनायखौ आं नुफैदों भाग्यआ मोजां आं खारबो खालामनो मोनै मास मोनसेनि उनावनो आसाम गभर्नमेन्टआ खिन्थु रनेन फरेस्ट मिनिस्टार बिनि दैदेननायाव जोंनि आमथेखा रिजार्भनिफ्राय बे आमथेखाव हा गैयै ट्राइबेलफोरनो रायजो जाथोंसै होननानै आसाम गभर्नमेन्टजों रायज्लायनानै बे रिजार्भ ओनसोलनिफ्राय 54,000 बिघा हाखौ डिरिजार्भ खालामना होनाय जादों आरो बिनि एगेन्स्टआव रायजोफोरनो हाखौ लाथोंसै ओरै होननानै लेन्डलेसफोरनो लेन्डलेसनि एलटमेन्ट इस्यु खालामनानै 385 घरनो एलटमेन्टबो होदों आरो बेहायनो बिनि गेजेरजोंनो सेटेलमेन्टबो आरम्भ जाफैबाय मण्डल खानांगौ एसडिसि बय टीम थाफैनानै बय सार्भे खालामदों सुबिदा मोननायखौ जायफ्रा मावदों जायफ्रा लादों बिसोरनो सेटेलमेन्टबो होबायमोनबो दा बिनि गेजेरजों सोरनि बुद्धि लानानै दिनै बाहेरा मानसिया दिनैबो गाबोनबो थफ्ला लायै हाबफैयो आमथेखायाव बुजिनो हाया एखेबारे ओरैबायदि जाफैबाय जोंनाव बहाय 40टा 45टा गामि दङ 150-200टा गामि जाबाय खमनि गेजेरावनो गामि सृष्टि जायो बे रोखोम अबस्था बे आमथेखा ओनसोलाव जाबायमोन दा बे अबस्थाजों जोङो थेवबो रायजो जादोंमोन किन्तु सानसे समनिफ्राय ओरैबायदि अबस्था जादों बहाय गोदान फैनायफ्रासो जोंखौ सैमा अमा बायदि खालामबायमोन बिसिनि आखल आखु बिसिनि नाजानायाव जों थिस्थिनो हायि जाबायमोन जों दाउसा मारिया बायदि जाबायमोन जोंनि हाफोरा बिसिनाव बन्दक थाबायमोन दिनैबो मुलि गाबोनबो मुलि माइनि लरथा होनायखौ मुलि होनना बुङो 8 थाखाजों महनसे सोरहाबा एसे लोमजादों उदै सादों बहायबो हाखौ गायखानायखौनो बन्दक हैदों बे रोखोम अबस्थायै जोंनि बर'फोरनि रायजो जानाया बहाय एखेबारे ओरैबायदि जाबायमोन मा बुंनो बे जोंनि बे दुखियानि माबा सुजुगखौ लाफैदोंमोन बिथांमोना बिनि गेजेरजोंनो जोंखौ दिनैबो गाबोनबो माने दाफनाजों नारनानै जोंनि हाफोरखौ कब्जा खालामजोबदोंमोन फ्राय जोंनि हाफ्रा बिसिनि आखायाव थांजोबबायमोन एक समाव जोङो सैमा अमा बायदि जाबाय खुनु जाथियानो बेवहाय थिस्थिनो हाला ओरैहाय मा आमथेखाल' नङा ओरैबायदि हाबफैबाय खैला मैलानिफ्राय आरम्भ खालामनानै
ओजों फाटाबारिनिफ्राय आराम्भ खालामनानै भुटान हाजो गंगार हाजोसिम बिसोरनो हाबजोब्बायमोन दा सारिगिदिं बिसोरनो मोनास्लाबनो हाया जोङो माने न'आव फैनांगौआ नोङो अमा माबा मोसौ माबा फिसि मोसौआबो गोमासै मोसौ सिखाव इनायनो ओंखारबायमोन बहाय बेनि गेजेरजों माबे इसोरादि थिनहरखो बहाय इसोरसो मिथिगौ बेखौ गभर्नमेन्टआबो कन्ट्रल खालामनो हायासै रावबो हायासै गोदो एबसु दंमोन एबसुआबो एसे बिसार टिसार खालामबायनानै माबादोंमोन खिन्थु बिसोरनि एगेन्स्टआव एबसुआबो जेबो एक्सन लानो हाया खुनु पार्टियानो एक्सन लानो हायाखैमोन जोङो दाउसा फारौ बायदि जाबायमोन बे बाजारावबो हिन्दु बाङालिफ्रा सैमा अमा बायदि जाबायमोन बिसोरबो थानो हालामोन खिन्थु भाग्यक्रमे इसोरा माब्रै जे मा शक्तिखौ हरखो 93 आव बहाय एकमात्र एनडिपि बे फंबायफ्रा माब्रै हठाৎ फैनानै जे बेबायदि बिसोरखौ होखारफैनो हाखो इसोरसो मिथिगौ गभर्नमेन्टआ मावनो हायैखौ एनडिपिआ मावदों मावखो आरो बिनिफ्राय बिसोरनि मावनायजोंसो जों बहाय दा उदां जादों जथेस्थ एनडिपिआ जोंनि आमटेका ओनसोलाव आमटेकाल' नङा खैला मैलानिफ्राय आरम्भ खालामनानै अर्थात महाराष्ट्रनिफ्राय आरम्भ खालामनानै साहा मोनबा बिसिडिसि दं मोनबा बिसिडिसिनि रायजोआ एकमात्र एनडिपिनि मावनाय बिसिनि कर्मनि फलाव जोङो आमटेका बे उत्तर ओनसोलनि बर'फ्रा बा रायजोफ्रा उदां जादों जों रायजोखौ मोनाखै जानो हागौ बड'लेण्डखौ मोनाखै जानो हागौ खिन्थु जोङो प्रथम पर्यायाव जोङो एनडिपिनि अननायजों जोंनि ओनसोलाव जोङो उदांखौ मोननाय जादों दा जोङो हरथ्रोब सानथ्रोब जेरावखि थाङा मानो गियालासे जोंनि खामानिखौ मावफुंजोबनो हायो आरो बेनिफ्राय अनुष्ठान प्रतिष्ठानाव जोंनो लिडार जानो हायो बे बाजारावथ' जोंबायदि बर'फ्रा खुनु सासेबो देवानि जानानै दादागिरि खालामनो जैगथा गैयामोन खुनु मानसियानो भाई लिडारबो जानो हायामोन दासो नंखायखौनो दासो माखासे मानसिफ्रा नंखायखौनो बारहावाजों लिडार जादों खिन्थु बै समाव थायोमोनब्ला बिसोर कयजननि बुथारजागौमोन हिसाब गैया दा बेबायदिनो आमटेकाव रायजो जानाया बहुत माने खस्थ'जों जाबोनायनि गेजेरजों जोंखौ खस्थ'निफ्राय उद्धार खालामफैनाया एकमात्र एनडिपिआ खालामफैदोंबाबो बिसिनि अननायाव जों दिनै उदां दा बेनिखायनो आं सानो एनडिपिआ जि खामानिखौ मावगोन जातिनि थाखाय ओनसोलनि थाखाय आं बेखौ अन्तरनिफ्राय आं सापर्ट खालामो जे जायनि थाखाय जि दिनावनो जि दिननिफ्राय एपिपिखौ दादों होननानै आं खोनादों आं खबर लायो खबरखौ मोननानै आं खुसि जादों मोजां मोनदों गोसोजों आं हास्थायदों बे जाफुंब्ला हामगौ जाफुंब्ला हामथारगौ बे कारन बिटिसि ओनसोलाव जेसेबां पलिटिकेल पार्टि दं बे पलिटिकेल पार्टिफ्रा जातिनि नामाव खालामदों सोरबाया सोरबा माबानि नामाव खालामदों खिन्थु बे पावारनिल' बिसिना गभर्नमेन्टनि पावारखौ बोरैहाय लानानै बोरैहाय गाव माहाजोन जानो बे धान्दाजोंल' माने पार्टिखौ खालामगासिनो दं प्रकृत जातिनि थाखाय नंगौ सिमांखौ जाफुंहोनो थाखाय बिसोर मावदोंना मावाखै आंहा बाहाय सन्देह दं आरो बिनि गेजेरजों नैबे अल्टारनेटिभ पलिटिकेल पार्टिखौ जोनोम जानायखौ आं जोबोद मोजां मोनदों जायनि थाखाय दा बेनिखायनो आं गुबुन हान्जायाव दङब्लाबो आं सापर्टखौ होबोबाय थादों आरो सुबिदा मोनोब्ला एसे सहायबो होनो हागोन खोमा आं बेबायदिनोबो आसा खालामदों जिहेतु आं दा प्रेजेन्ट आङो दस्रा पलिटिकेल पार्टियावसो दङ बेनिखायनो आङो माने बेहाय दायित्वखौ लानो बादों बे एसे बादोंमोन आङो आपत्तिबो खालामदोंमोन आङो जायनि थाखाय आं दहाय गावनि जिरेनफोरनि सिगाङावबो आं बुंदों दा उपाय गैया जातिनि सार्थआव नंगौआव बाहागो लानायाबो बे फाब नङा पलिटिकेल दला मा दिनै दं गाबोन गैया नोङो पार्टिखौ जि 101टाखौ खालामबो हायो जेराव आदर्श दं जेराव उद्देश्य सঠিक बे सঠিक माने माबा थानाय दलावसो नोङो सालायनानै थानायाबो नोंनि बुद्धिमाननि खामानि जायो आरो जातिनि थाखाय जायो आरो भबिष्यतनि थाखाय मोजां जायो दा आङो भबिष्यतनि खोथाखौ सिन्था खालामनानैसो आङो दा गुबुन हान्जायाव दङब्लाबो आं बहाय दिनै एसे आंनो स्वयं सशरिरै आं बहाय नुजानानै आं एसे भाग लादों आंहा बिबान दंखायो दा आंहा ओरैबायदि मोनसे माबा जाबोगासिनो दङ आंना साननाया जे आङो गाबोन समफोरनो आंनि बिबाननिफ्राय आं नागारगोन आंनि दलनि खामानिखौ आं बेखौ माने मोननायाव खालामनो कारन मुखिया नुगोन बे हिसाबै आं लुबैदों जोंनि आमटेकानि रायजोफ्रा बा नैबे मानास रडनि साहा थानाय मोनबा बिसिडिसि पाटाबारि बिसिडिसि
पेला मेला बीसीडीसी आमटेका बीसीडीसी और बिनिफ्राय आनंद बिटिनि बीसीडीसी बागमारा मालिबिटा बीसीडीसी मोनबा बीसीडीसीआव 25,000 भटार दं रायजोफोर बे मोनबा बीसीडीसीनि 25,000 रायजोखौ एनडीपीआ उदां खालामदों दिनै जायफ्रा खोनायोब्ला गाज्रि मोनगोन बिथांमोना किन्तु बिसोरो जोंखौ मनोजोब्बायमोन बिसोरनि मनोजोबनोखौ मनोजोब होयिया एकमात्र एनडीपी दा एनडीपीनि अननायाव जों मनोजाजोबाखै बेनिखायनो जों रैखा मोनदों बिनि बिनिमयाव जों एनडीपीखौ सापर्ट खालामनाया जोंनि बे मा होनना बुङो माने मानबतानि दायित्व निमक हारामि बेखौ जों दिन्थिनो नाङा एनडीपीनि अननायजों जों जायगा मोनदों एनडीपीनि मोननाय अननायजों जोङो जायगा मामा उदां जादों बे हिसाबै जोङो बे खेत्रआव नैबे दानि गोदान पलिटिकेल हान्जा जेनाखि एपीबी बेखौ जोङो सापर्ट होनाया जोंनि थाखाय नितान्त प्रयोजन आं बेखौ अनुभव खालामो आरो बेखौनो आङो रायजोफोरखौ खावलायो नोंथांमोना जिखि दल थाया मानो आं मिथिगौ सोरबा बे दलाव दङ आं मिथिजोबगौ इभेनकि जोंनि बे एनडीपी सेंग्राफोरनि गेजेरावबो सोरबा सोरबा दङ उपाय गैयियाव थाथ'दों बेसाराबो बिसोरनि बिदा फंबायाबो दङ दा जोंहा सोलायनो सम दं दला सोलायोब्ला एक घन्टानि गेजेराव सोलायब्रबनो हायो कारण मोजांनि थाखाय नोंनो सोलायनायाबो नोंहा बेबो मोनसे पवित्र दायित्व दा बेबायदिनो पवित्र दायित्वखौ पालन खालामनानै जोङो जोंनि बे मोनबा बीसीडीसी रायजोफ्रा ज' जानानै ऐक्ययैनो जाहाथे जोङो दानि फैगोन बीटीसी इलेक्शनाव खेबसेखौ खमसे खम मावनाय मावैखौ उननि बाथ्रा जोंखौ उद्धार खालामबायब्ला जाय मानसिफ्रा जाय माने माबाया शक्तिया जोंखौ उद्धार खालामदों बिसोरखौ जों खेबसे सहाय खालामनाया जोंनि बे मानबता धर्मनि मोनसे धर्म होननानै बुंजानाय जागोन आरो बे धर्मखौ पालन खालामनो थाखाय आङो रायजोफोरखौ खावलायो नोंथांमोना खुनु प्रकारै नार्भास जानो नाङा बे फैया बेखौ दाबुं बे दला फैथ्रा बेखौ दाबुं दहायनो जोंहा अनजुलि बिनानावा जों बुंखाबाय बे दलखौ दानायजों लोगोसे मेसेज बिनि गेजेराव बर'फोरनिफ्राय अन्यान्य अना बर'फ्रासो बांसिन मेसेजखौ होदों होमब्ला सापर्टआ दं मोजांखौ लुबैदों जोंनासो बर'फ्रा बे सामान्य न' गंसेनि थाखाय पार्टियाव थायो मात्र 1.5 लाखल' 1.5 लाखनि न'नि थाखाय नों मानो बेसेबां फाग्ला जादों फालाय बे सरकारा गभर्नमेन्टआ होयियाव जों बोरै न' लुनानै थाबोखै ओमफ्राय अरुणोदयाथ' माने जोंनि बीटीसी सरकार होनाय नङा बे बीजेपी गभर्नमेन्ट माने हिमन्त बिश्व शर्मासो होदों बे गामोनब्लाबो होगोन बे हिमन्त बिश्व शर्माया जुदि पावाराव थायोब्ला 26आव बिथाङा होगोन एपीबी थायोब्लाबो बेबो बेहायबो जों मोनफागोन बेखौथ' इपीबीनो होनाय नङा बेथ' नङाना दा बेनिखायनो रायजोफ्रा सर्ट माइन्डजों राजनिति खालामनायनि नामाव बाबा दोलोआव थानानै गावखौनो एखेबारे जाहिर खालामनानै गावखौ दिन्थिनाया थिग नङा आं बेखौसो नोंथांमोनखौ खावलायनो लुबैदों अन्नानै नोंथांमोना बे बेलायाव एनडीपीखौ सापर्ट खालामनांगौ कारण एनडीपी हिसाबै जातिनि एनडीपीनि समस्या नंथारगौ राजनितिक समस्या दा बे समस्याखौ समाधान खालामनांगौब्ला राजनितिक भाबै नङाब्ला सिखा रुवा सिलाय लानानै दा जबरदस्तियै दावहा नांनाय बे समस्याखौ समाधान खालामनो हाया दिनै बीटीसीआव बेसेबां मा जादों बेखौ नोंथांमोना हयथ' मिथिजोबा जानो हागौ खिन्थु जों मिथिगौ नैबे जा सिगांनि बुंथिगिरिफ्रा गासिबो मिथिजोबगौ जोबोद दुखुनांथाव अबस्था जानानै दङ नोंथांमोना मिथिगौ इलेक्शननि सिगाङाव थांनाय बीटीसी सरकारनि लिडारफ्रा आखायाव लेखा लायै घरे हाबदों साख्रि होनो होननानै आरो ट्रेक्टर होनो होननानै अनेक रोखोम माने लिस्ट लालाबायदों दा बेफोर भाटानखौ बालाय एथ' सहजै खुगाजों होनो हाया पावारा सोरनि दारै माब्रैहाय जादों बोरैहाय बाबेनिफ्राय थाखा मोनो बिसोरो बेखौ बुजियाव बुंदोंमोनबो दा गावसोरनो बेसाराबो माने फल्सआव गोग्लैबाय बेनिखायनो बे बीपी माने एपीबीआ बेबायदि प्रतिश्रुतिखौ होआ थाखानिबो लालसा जोंनाव खुनु लेनदेन जाया नोंथांमोना आदर्शखौ मोजां मोनदोंब्ला जातिनि थाखाय माने जोलैनि हान्जानि थाखाय जुदि नोंथांमोना मोजांखौ लुबैदोंब्ला जोंनो खेबसेखौ अननायखौ होदो जोङो जोंनि समस्याखौ
जेरै हायो एरैहाय जों सुफुंनो थाखाय सेस्था खालामगोन बेखौ बिथांमोना खावलायदों बेखायनो आंबो एनडिपि जानानै गेजेरावनो आं खावलायनो लुबैदों नोंथांमोना अननानै देग्लाय गुबुन गुबुन राजनितिक दलनि बाथ्राफोरखौ बाद होनानै आंनि बिदा फंबाया जादोंब्लाबो सोरबाया आंनि फंबाय आंनि बिदाया केन्डिडेट जादोंब्लाबो बिजों नङा जों मावनानै जाबानो मोनजाखायो नों सामायनो इलेक्सननि नामाव जों 1000 थाखा मोनोब्ला बेजोंनो जे जोङो आदर्शखौ नागारनांगौ बेथ' नङा दा बेबायदि दाजाथों बेबायदिखौ जानो नाङा नोंथांमोना आङो नोंथांमोनखौ गुरैयै खावलायदों एनडिपिनिसिम दा बे हिसाबै आङो नोंथांमोनखौबो बे खेबसेयाव खौसेयैनो एपिबिखौ मदद होदो होननानै आङो बयखौबो खावलायनानै आंनि बुंनायखौ बहायनो जे माखासे गोदाव सोराव गगाब सगाब पार्टिखौ लानानै एफाबां कन्ट्रभार्सि खालामग्रा बैफोरबायदि मानसिया जे आयंनि बे सासे आयंनि बुंनाय खोथाखौ नोंथाङा नुदोंब्ला मा सानदों ना बर' फरायसा आफादाव थानानै नोंथाङा दि सिगां जानला मोनला जाब जुब गावनि पार्सनेलिटि प्रफेसनेलिटि गावनि लाबा लाबनि थाखाय खोथा बुंबोबाय माबेबा मोनसेयाव बिबान मोनगौब्ला बा फैसा बैयाव थाङोब्ला 1 लाख मोनगौबा बा गावनि इनक्रेसमेन्टनि थाखाय गावनि सिट शेयारिंनि लिडार जानो थाखाय बैबायदि खालामग्रा बायदि मानसिया मा सानगोन जे आयंआ थिगखौनो बुंदों जे माखासे एनडिबिफ्रा गोबां स्ट्रागल खालामनानै जोंनि बर' जाथिनि थाखाय दावहा नांदोंमोन दावहा नांनायनि गेजेरजों नै दा एपिबि राजखान्थि हानजा दाबाय ना जे जोंनि माखासे रन्जन दैमारि आरो माखासे केसफोरखौ उइथड्र खालामनांगौब्ला जोंनि पलिटिकेल एबा राजखान्थिनि गोनांसै राजखान्थि नङाब्ला माखासे रन्जन दैमारि सारखौबो गहोनो हानायनि मोनसे परिबेस गैला ना अब्ला रायजोफ्रा फैबाय थानाय जे बिटिसि इलेक्सनाव मानाव गेदेर रन्जन दैमारि दियारनाब्ला सार आरो अनजालि दैमारिनि मोखांखौ नायनानै बे बाव एपिबि राजखान्थि हानजायाव भट होगोन नोंथांमोनहा बेखौ नायनानै ला ना रायजोफ्रा गोसोआव साननानै दंखासै जे बिटिसिआव एनडिएफबिआ एपिबि राजखान्थि हानजा दाबाय बे एपिबि राजखान्थि हानजा दानायखौ आवगोलनो सानबाय थाखादोंमोन रायजोआ एनडिएफबिआ मोनसे आलादा उदां मोननो थाखाय राजखान्थि हानजानि गोनांसै ना राजखान्थि हानजा जुदि दायोब्लासो मानाव गेदेर दियारनाब्ला रन्जन दैमारि सारखौ बख'नो हासिगोन बिनि हास्थायबाय थानानै दंखासैमोन अब्ला बैफोर माखासे गावनि लाबा लाबनि थाखाय गावनि जे बैफोरखौ जेलाव दोननानै जे दियारनाब्ला बायदिखौ जेलाव दोननानै गावहा सुख सान्थि गाव सिट शेयारिं मोननो थाखाय गावनि माबा मोनसे केन्डिडेट दारायनो थाखायसो माखासे मानसिया बेबायदि नाजायो ना अब्ला फैबाय थानाय जे एपिबि हानजाखौ रायजोआ दलै नोगोरै जे एपिबि नि जे सावगारियाव बा एपिबि हानजाखौ राजखान्थि हानजाखौ देरहाहोनो थाखाय रायजोआ नाजागोन ना अब्ला रायजोफोर नोंथांमोनहा बैफोर जानला मोनला जाब जुब गोदाव सोराव बुंनाय गावनि इनक्रेसमेन्टनि गावनि लाबा लाबनि थाखाय बुंनायखौ नोंथांमोनहा मा रोखोम सानगोन ना जे आयंआ बुंलांबाय बे आयंआ गोथौयैनो बर' हारिनि सायाव बर' हारिया मा रोखोम अबस्थायावमोन बियो बुंलांबाय बियो सैथोखौनो बुंदों नङा होमब्ला रायजोफोर दा फैबाय थानाय जे बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सनाव जे एपिबि हानजाखौ जे रायजोआ भट होनानै देरहासार खालामनो थाखाय रेडि अब्ला 100आव गैयाबाबो जे आधा बा रायजो राजाफ्रा देरहाहोनो थाखाय नायगासिनो दंखायो सानगासिनो दंखायो अब्ला रायजोफोर नोंथांमोना जायफ्रा आंनि जेके मोसाहारि इउटुब चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय रायजोफोर।